लोगोफोर नोंथांमोना थारैनो माखासे ससियेल मिडियायाव निउज चेनेलफोराव पाकिस्ताननिफ्राय फैनाय माखासे गिलु बालु दुखुनांथाव भिजुअलफोरखौ नुगासिनो थादों आरो बेनि मादाव मोनसे जोबोर गिलु बालु भाइरेल जानाय भिजुअला जाबाय पाकिस्ताननि जि उकिलफोर एडभकेटफोर बार काउन्सिलाव थानाय जेसेबां गोसोम गोसोम कोट गाननाय लंपेन्ट गाननाय सुबुंफोर बिथांमोना माबायदि अत्याधुनिक हाथियार लानानै पिस्तल लानानै AK-47 लानानै बिनि अनगायैबो गुबुन गुबुन रोखोमनि राइफलखौ माबायदि ब्लेंक फायार होदों नोंथाङा थारैनो नुनानै गोमोहाबदों जानांगौ। जोंनि इन्डियायाव सासे उकिला बेबायदि AK-47 लानानै ब्लेंक फायार होनायखौथ' नोंथांमोना माब्लाबा नुफेराखै, नाथाय ओरैबायदि मोनसे हादर पाकिस्तान, बे हादराव बेफोर गासैबो पसिबल। फ्रेन्ड्स, नोंथांमोना थारैनो नुदों। गमामायैनो नोंथांमोना स्क्रिन नुनानै मा सानो मिथिया, नाथाय पाकिस्तानाव बेयो जोबोर सिम्पल बाथ्रा। पाकिस्तानाव जायफोर सुबुंनि लोगोआव हाथियार गैया बै सुबुङा पाकिस्तानाव जेबो थांनानै थानायनि मोन्थाय गैया, बेबायदिसो। नोंथांमोना मिथिगौ पाकिस्ताननि जि इक'नमिक कन्डिसन गासैबो बिथिङावनो मोब्लिबखौ लानानै, जानाय आदारखौ लानानै, आटानि बाथ्राखौ लानानै, माइरंनि बाथ्राखौ लानानै जेखौनो बुङा मानो गासैबो बिथिङाव ओरैबायदि मोनसे थासारि, ओरैबायदि मोनसे कन्डिसन थांदों पाकिस्ताना। IMF आबो बिसोरनो रां होआबो जानो हागौ आरो रावबो हादरा पाकिस्ताननो दाहार हरनो नागिरा, ओरैबायदि मोनसे थासारि। थांनाय साननैसो सिगां शाहबाज शरीफआ, प्राइम मिनिस्टार शाहबाज शरीफआ UAE आव थांदोंमोन माखासे बेबायदि हेल्प बिनो थाखाय, आरो बेखौनो नोंथांमोना थारैनो निउसफोराव नुगासिनो थादों। आरो दिनै बेबायदि हालोदाव नाथाय बेबायदि उकिलफोरा मोनसे हाथियारजों बेबायदि ब्लेंक फायार होनानै फुर्ति खालामनाया थारैनो जोबोर गोमोथाव। भिडिअ फुटेज नुदों, बे भिडिअ फुटेजआ लाहौर बार काउन्सिलनिफ्राय फैदों आरो मिथिनाय बायदिब्ला बेवहाय बार काउन्सिलनि इलेक्सन जादोंमोन आरो बेवहाय मोननैसो हानजाया देरहादों आरो मोननैसो हानजाया जेनदों। जेननायफोरा बेबायदि गुलि गावदों होननानै मिथिनो मोन्दों, मानो होनबा बे इलेक्सनाव माखासे रेगिं जादोंमोन, 2 नम्बर खालामदोंमोन आरो बेबायदि खालामनानै देरहादों होननानै बुंदों आरो बिनि थाखायनो बेबायदि गावग्लुंनाया जादों होननानै मिथिनो मोन्दों। आरो फ्रेन्ड्स, नोंथांमोना खोनासं मा बुंदों बिथाङा। बिथाङा जाहैबाय पाकिस्ताननि प्राइम मिनिस्टार। बिथाङा UAE आव थांदोंमोन माखासे मदद बिनो आरो मदद बिनानै बिथाङा फैनायनि उनाव माखासे सोंखारि जादों आरो बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथाङा थारैनो मिथिबा मिनिगोन। आरो नोंथांमोना खोनादों बिथाङा मा बुंदों? बिथाङा बुंदों पाकिस्ताना मोनसे निउक्लियार पावार कान्ट्रि, नाथाय फारसे आखाइथिं फारसे आखाइथिं बेबायदि मोनसे कन्डिसन जादों। डेट मिन्स आखाइ फोलावदों गुबुन हादरफोरनियाव, बेखौ बिथाङा बुंनो नाजादों। पाकिस्ताननि हालोदा बेबायदि, पाकिस्ताना ओरैबायदि मोनसे इक'नमिक क्राइसिसआव गोग्लैदों, पाकिस्ताननि अबस्थाया दिवालिया जानायनि मोनसे अबस्था, बेखौनो बुंदों बिथाङा। नोंथांमोना थारैनो हमनो हाबाय पाकिस्ताननि हालोदा मा, आरो बेबायदि हालोदाव आटा गैया हादोराव, जानाय लोंनाय गैया, मुवा बेसादनि दामा जोबोर गोजौ, आरो बेबायदि थासारियाव बेबायदि बार काउन्सिलनि सुबुंफोरा गुलि गावनानै खुसि खालामनाया मा फोरमायो?